खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय रायजोफोर। दिनै जों सावरायगोन जानला मोनला बाथ्रा बुंनानै ससियेल मिडिया फेसबुकआव हगारलाबायग्रा नैबे सासे सुबुंनि सायाव। नैथियाव आङो नोंथांमोननि सिगाङावहाय नैबे कंग्रेसनिफ्राय फैनाय सासे दैदेनगिरिनि सायाव सावरायनाय जागोन। थामथियावहाय रायजो राजा नोंथांमोन आङो चिरां जिल्लानि सासे सिनियर इउटुबार मिस्टार इस्लारिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनाय जागोन। बे समाव नोंथांमोना खोनासं सासे फेसबुक सालायग्रा दैखरनि एम्बुआ मा बुंदों। जे हाग्रामा महिलारि साराल' हारसिङै बे 6था कमिउनिटिसफोरनो एसटि होनांगौ आसाम सोरखार आरो भारत सोरखारा होननानै हाग्रामा महिलारि साराल' हारसिङै एनअसि हरदों नामा? आरो एनअसिखौ सोर हरग्रोनाय? रोनगोरा नार्जारि बिथाङा 2006 मायथाइयावनो 14था एसटिफोरा जुदि जेबो खहा जायालासे बा 14था एसटिफोरखौ जेबो खहा खालामालासे 6था कमिउनिटिसफोरनो जुदि एसटि होयोब्ला सोरखारा जोंहा बुंनांगौ जेबो गैया, जोंहा होबथानांगौ जेबो गैया, जोंहा जेबो बादा गैया जोंनिफ्राय होननानै 2006 मायथाइयावनो रोनगोरा नार्जारि बिथाङा एनअसि हरदों। खोनादोंना रायजोफोर? बिथाङा नंखाय बुंदों ना नंगौ बुंदों? रायजो राजाफ्राबो बिजिरनानै नाय आरो सिन्था खालाम। नैबे लाइजामाव मा लिरनाय दङ नोंथांमोना नाय आरो फराय। आरो जुदि बुजियाखैब्ला गामिनि साखाथि फाखाथिनावहाय सोंनानै ला बे लाइजामा स्टेट गभर्नमेन्टआव थाङो ना सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव थाङो। जेरावबो थाङा रायजोफोर। बे लाइजामा जाहैबाय बड'फा हाउसआवहाय आबसु आरो आक्रासुजोंहाय ज' सावरायज्लायनाय मोनसे लेटारसो बियो, मिथिबायना? बेयावहाय जोबनायाव लिरनाय दंबावो जे जोङो एसटिनि बेलायावहाय एक्जिस्टिंखौ जुदि खहा खालामनाय जायोब्ला बेयावहाय जोङो माब्लाबाबो गनायनाय नङा। आरो एसटिनि एक्जिस्टिं एसटिखौहाय जुदि खहा खालामाजासे खामानि मावनो हायोब्ला बेयो नोंथांमोननि गोसो ना, बेबायदि फोरमायनाय बे लाइजामाव दङ। बेयो जाहैबाय 2006 मायथाइयाव लिरनाय आबसुनि रोनगोरा नार्जारि समनि समावहाय बै समावहाय लिरजानाय गांसे सावरायजानाय लाइजाम बियो, जेरावबो थाङा बियो। दानिया नैथियाव नोंथांमोना नायदो नैबे लाइजामखौ। बे लाइजामा मोजाङै फरायनानै नाय मा लिरनाय दङ। गिबियावनो बिपिएफ पार्टिनि सेक्रेटारियेट बिटिसि काउन्सिलनिफ्राय बेयाव लिरनाय दंजेनखायो रायजोफोर। दानिया 2आव नायदो सोरनो हरदों। भारत गभर्नमेन्टनि हम एफेयार्सनो हरदों। आरो बेवहाय दुंब्रुदै गथायनाय दंबावो रायजोफोर बाथ्राया, मिथिबायना? गोसो खुसियैहाय राजबंशी आदिबासी मरान मटक चुटियाफोरनोहाय एसटि होनायावहाय जेबो आफुथि गैया, जाथारनांगौ होननानैसो लिरनाय दङ बाव। अब्ला नों बायदि आदुवा दैखरनि एम्बु मानसिया माब्रै ससियेल मिडियायावहाय रायजो राजाफोरखौहाय मिसलिड खालामनो नागिरखो? रायजो राजा नोंथांमोन, आंनि बुंनाया गोरोन्थि जादों नामा? नोंथांमोनाबो सायख'दो। मा बुंनो सानो बे मानसिखौ नोंथांमोना? आरो बे लाइजामखौनो एबसुनि लाइजामखौ लानानैनो चिरां जिल्लानि सासे सिनियर मिस्टार इस्लारि, जायखौ डि इस्लारि होननानै जों मिथिनो मोनो, बिथाङाबो बै समावहाय उल्थां फाल्थां बाथ्रा बुंदों। लोगोसे माखासे इउटुबार्सफ्राबो बुंदों दै रायजोफोर, बिपिएफखौ सापर्ट खालामग्राफ्रा। नाथाय बिसोरो मोजाङै फरायदोंना फरायाखैमोन आरो मोजाङै नायदोंना नायाखै ना ओरैनो गोसो जाखानानैसो बिथांमोना रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनोहाय सोरबा सरखारखौहाय गाज्रि मोननानै बाथ्रा बुंनायमोनथाय आं बेखौ मिथिया। नाथाय आं सिदा बुंखायो, इउपिपिएल पार्टिया गोरोन्थि मावोब्ला बिसोरनि गोरोन्थिखौबो आङो भिडिअ बानायगोन। दा बिपिएफआ गोरोन्थि मावगासिनो दङ, दा बेनिखायनो आं बिपिएफखौ थांखिनानै भिडिअ बानायदों रायजो। बेवहाय माबा गोरोन्थि दङ? आं सानो रायजो राजा नोंथांमोनाबो बुजिनो हानाय गोहोआ दंसै। आरो गामियावहाय दासिमबो सोरबा बायदिया दासिमबो इंलिश स्पेलिंखौ थरसेबो रोङि मानसि दङ आरो भाषाबो बुजियै दङ। बेखायनो
नंथारै बाथारै जानला मोनला नंखाय बाथ्राफोरखौहाय फोसावनानै होनो नाङा। बे समाव खोनासंदो रायजोफोर, जोंहा थांनाय काउन्सिल इलेक्शननि सिगां इउपिपिएल पार्टियावहाय जइन जाफैनाय बिथां गर्जन मुसाहारिया मा बुंदों बेगम आखतारा आहमेद आलीनि सायाव। दिनैनि बे आथिखाल हाग्रामा दैदेननाय बिटिआर गभर्नमेन्टआव मा जाबाय थादों, मा जागासिनो दङ, दावराव दावसि अक्ट'बरनि 5 थारिखनिफ्रायनो बिटिआरआव गोजोननाया गैया जादों। प्रमद बिथांनि 5 बोसोर गभर्नमेन्टआव जोङो बबेबा हारिनि बबेबा जाथिनि माबा मोनसे समस्या लानानै जोंनि क'क्राझार लामाफोराव बा चिरां बाक्सा उदालगुरिफ्राव जोङो खुनु प्रटेस्ट रेलि जयध्वनि लानायखौ जों खोनायाखैमोन। प्रमद बर' बिथाङा सान्थि गोजोननाय बाथ्राखौ बुंबाय थादोंमोन। बै समाव निश्चय रायजो राजाफ्रा बिनि फारागखौ बारा मोनदाङाखै। नाथाय अक्ट'बरनि 5 थारिखनिफ्रायनो जै दिनाव हाग्रामा सारा गावनि गभर्नमेन्टनि थाखाय सतबांसा लादों, ओइ दिननिफ्रायनो बार अखा सारअन्थाइ बारहुंखा गासिबो ग्रोम ग्रोम फैदों। बे समाव हाग्रामा बिथाङा गावनि खुगानिफ्राय बुंदों, रायजोफोर बियो अभिशाप नङा, बियो आशीर्बादसो, बियो बोरसो। बे दिनखालिनो आङो मोनसे सिन्था खालामदों, कुछ तो गड़बड़ है, दाल में कुछ तो काला है होननाय बायदि माबा मोनसे समस्या दंमारो नामा होननानै। दा बेफोर समस्या बबेनिफ्राय फैदों, माब्रै जादों? मैया दाखालिसो बिटिसिआव जोंनि लाइमोनफ्रा चेयार बुखुनानै गारख्रुबलाबायनायफोरखौ हाग्रामा बिथाङा इउपिपिएलखौ दुसिबाय थादों, एबसुखौ दुसिदों, प्रमदखौ दुसिदों, इउजिखौ दुसिदों, दिपेन बर' बिथांखौ दुसिदों। खिन्थु बे गावनि फारसे बिथाङा नायाखै। नायदो आंनाव बे लेखा मानिखौ नोंथांमोना नाय, फारि फारि बेसेबांबा बुरजा डिटेल जे इलिगेलै आयेन कानुनखौ बिथाङा हेव खालामनानै जे बिटिसि गभर्नमेन्टखौहाय सालायलांनो नाजादों। दा बिनि माखासे खारनफोरखौ आं खोन्थानो नागिरदों। गिबिथारावनो मैया दाखालिसो बाक्सायाव सान हाबबायमोन, मोनाजों मोना लाइट प्रटेस्ट रायजो राजाफ्रा लादों। हाग्रामानि सासे मस्ट फेभाराइट बुंनो थाङोब्ला मस्ट फेभाराइट बिथाङा माइनरिटि मुस्लिमनिफ्राय बिथांखौहाय इएम बानायबाय। आखतारा आहमेदनि सोमोन्दै बे गासै लेखाफ्रा दङ। दा बावहाय ओरैबायदि जाबाय जे आखतारा आहमेद बायद'आ 2005 सिम गावनि एड्रेस होनाय टंला उदालगुरिनि एड्रेस होनायाव बिथाङा भट होआखै। मथनगुरियाव बिथांनि जेनेबा एड्रेसखौ टंलानि होदों। 2005 सिमाव बिथाङा बावहाय गैयामोन आरोमा। 2008आव बिथाङा दङ, खिन्थु बियो बिटिआर एड्रेस गैयामोन। दा बेखायनो जोङो बेखौसो होनो सानदों जे हाग्रामा सारा जायहा गावजों मोजां, जायहा गावजों सोमोन्दोआव हले गुलि, बेफोरबायदि व्यक्तिखौनो जायगा होयो नामा? बिटिसिनि नियम मथेथ' बिथाङा सासे केन्डिडेट जानोब्ला, सासे बिजाथि जानोब्ला, इएम जानोबा बिटिसि बासि जानांगौ। 2005आवनो बिथाङा मथनगुरिनि एड्रेसआव गैयाबा, मथनगुरिनि व्यक्ति नङाबा, बिटिसिनि व्यक्ति नङाबा बोरै भट होनानै बिथाङा बोरै इएम जालायखो? बिनि उनाव हेमाप्रभा देबि, बिथांनाबोथ' एड्रेसा अमिलसो। गभर्नरनि मोनसे एड्रेसआव जोङो नुदों बिथाङा कामरुप मेट्र'नि, ओमफ्राय WBTनि एड्रेसआव बिथांखौ जों नुदों टंला उदालगुरियाव। दा बिथाङाबो बिथांनि एड्रेस होनाय मथे बिथाङा बिटिसि बासि नङा। दिनै बिथाङा सासे नमिनेटेड MCLA। बिथाङा बिटिसि बासिया नङाब्ला, बिटिसिनि थागिबिया नङाब्ला बिथाङा बोरै सासे MCLA जानो हाखो? दा बे 2 नाम्बार कुइसन। दाना 3 नाम्बार कुइसना जाहैबाय जोंहा परमेश्वर रय बिथाङा सासे कच राजबंशी अट'नमास काउन्सिलनि EM खा। मैया दाखालिसो निसय बिथाङा रिजाइन होनानै दिनैहाय बिटिसिनि नमिनेटेड MCLA जाबाय।
दा गावसिनि मानसिफ्रानो आफुथि खालामदों राजबंशी कमिउनिटिनिफ्रायनो आगुनि राजबंशी स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि बिथाङा बेखौ आफुथि खालामदों जे बिथाङा बोरै बाहायबो इएम जानो हायो कमतापुर काउन्सिलाव आरो बिटिसिआव बोरै नमिनेटेड एमसिएलए जानो हाखो आरो बिथांनि एलिगेशन मथे जे कच राजबंशीया मोनसे जाथियानो दा हाग्रामानि एड्रेस मथे नमिनेटेड एमसिएलए होननाय मथे कचआ आलदा आरो राजबंशीया आलदा दा बेफोर गासिबो जोंनि रायजोफोरनि गेजेराव गोबां गुलाय गुजाय बुजिहोनायखौ लाबोदों गोनो गोथो जादों मा खालामनो मारनो नागिरखो हाग्रामा सारालाय बे दिनै थारिखनि बे 6था जनगोष्ठीनो एसटि होनायखौबो होयैनि बाथ्राखौबो बे एबसुखौ दुसिबाय थादों बे इउपिपिएलखौ दुसिबाय थादों बिथाङा दिपेन बर'खौ दुसिदों बे सोरखौबा दुसिदों दा मेन बाथ्राया नैबेसो हाग्रामा सारा गावनि खोथाखौ नायाखै इलेक्शननि केम्पेइनाव हाग्रामा सारा ओरैबायदि क्लियार भाषाजों बुंदों जे बिथाङा एसटिखौ खादायाव मैगंफोर लानानै जासिनाय बायदि जासिदों जे आपनालोके एसटि ना लागे नाखि टन्न रायजोफोर एकदम फिट बाथ्राखौहाय बियो खोन्थानानै होबाय जेब्लानाखि बेगम आखतारा आहमेदा बै समावहाय काउन्सिल इलेक्शन बिथाङा मा होनो नमिनेशन गथायजादोंमोन बै समावहाय जेब्लानाखि जोङो बिसोरनि फोरमान बिलाइखौ नायदों बे समावनो आङो नुखादों बियो जोंनि बिटिसिनि नङा दिनै जों बयबो नुखाबाय रायजोफोर बियो बिटिसिनि नङा नाथाय बिटिसिनि नङाब्लाबो बेखौहाय सासे आदुवा लिडारा दिनैहाय बिटिसिआवहाय इएम बानायनाय अब्ला नायदो आइजोफोरनि हेन्डलुम सेक्टरनि बिथाङा सासे मावथि बिबानगिरि दिनैहाय बर'खौ मा नोजोरजों नायदों अब्ला नोंथांमोना मा बुजिखो दिनैनि समाव साफा खालामजोबगोन बियो हाग्रामाया मिथिबाय दा बर' हारिखौहाय नै दानि जुगावहाय नोंथांमोना नायनानै लाब्लानो जाबाय बेखायनो आं सान्दों जेनजि बायदि खालामनायखौथ' बाद होथ' जोङो हाग्रामा महिलारिखौहाय सरखारनिफ्राय खोख्लैफिननांगौआसो मुस्किल जानानै दङ मानोना एसटिआनो मोनसे बिग प्लेयार गेम जानानै दङ रायजोफोर मिथिबाय दा बेखौ जों सिन्था खालामनाया मोजां अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि